खुलुमका जतननो बेलाय बेलाय के हामबाय दिनै सालमारि 24 तारिख 2021 फेब्रुवारि दिनै कायसा ऐतिहासिक डे बा हिस्टोरिकल डे होनमानो दिनै चिनि खुमलुं डिविजन नि आन्डाराव कायसा मास गेदारिं IPF T प्लस तिप्रा मथा तिप्रा सनो थांसा लामाव दफानो थांसा खायना थांतिनिना कायसा मेसेज राबगै दिनैनि मास गेदारिं ओ मास गेदारिं गो दिनै सारा त्रिपुराव जत्त कोना कोनाव एडिसिएल कातमो जत्त सारा त्रिपुरानि तिप्रासा जे दंगो आबरक फाइ दंगो चिनि IPF tin बिसिंतैबो चिनि 34 टा डिविजन नि बरक फाइ दंगो जों आबनो वेलकाम खायना बगै जों ओ जागाव चिनि जत्त चिनि खुमलुं आमचानि बरक खातुं खाजाके बरनो लामसना बगै चिनि जत्त प्रिपारेशन खायजाक ताइ जों तेस्राबसा हंकनो चिनि पान्डा चेंनाय उनका जों दिनै स्पेशली आं जेहेतु सिक्लानि आदंबा आं सिक्लारावनो कयना मुसुंगो आं थानाय रगबो मेसेज आनि कक साथिनि आं अमन कसार दङ जत सिक्ला आमसाय जत सिक्लि आमसाय जतनो बुसखां आबुक फायदि दिस इज द राइट टाइम टू शो अदार्स दैट वी आर बिकम यूनाइट अम हायिंखा ताइ जों बुसखां तेबो अमनो ग्राक खतालांना बगै जों सिक्ला जे बैकबोन अफ द सोसाइटी रक जों आबुक फायना नांगौ आम बगै प्लीज आं नं थानि कवैनाय with heart and soul आं नं थान रिक्वेस्ट खायो नर बुसखां आबुक नांथों जाति थांतिनि जाति नमो थांतिनि नरबो कायसा पार्टिसिपेटर रंफायदि नरबो कायसा वारियर रंफायदि आमन नं थानि कक कसारो जतनो हामबाय खुलुमका।